खुलुमबाय दिनै 22 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। मोजां मोननानै जुलिनि रादाय होनानै थगायलाङोब्ला नोंथाङाबो जिनाहारि खालामनाय केसआव गोग्लैनो हागौ। थिग बेबायदिनो चिराङाव जिनाहारि जाथाय नुजाथिदों। जिनाहारि खालामनायनि दायाव सासे BSFआ हमजादों। जुलि खालामनो रादाय होनानै आइजोखौ जरजुलुम जिनाहारि खालामनायनि अजद होदोंमोन आइजोनि नखरनिफोरा। बेनि उनावनो जिनाहारि खालामनायनि दायाव चिराङाव BSF जवान रुपज्योति सिंआ हमजादों। श्रीरामपुराव सोलिनाय सिन्डिकेटआव UPPL दोलोनि डेड' आरो गल्डं मुंनि सानै सुबुङा आखाइ दं होननानै हाग्रामा महिलारिया अजद होबोबाय थानायनि गेजेरावनो डेड' आरो गल्डंनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया अजद होनाय रावा नंखाय होननानै बुंथिदों डेड' आरो गल्डंआ। आरो उननि समाव श्रीरामपुराव रां खांनायनि अजद होबावोबा थांनाय BPF सोरखारनि समाव क'क्राझार आरो गसाइगावनिफ्राय सोर रां खाङोमोन बेफोर गासैबो खोथाखौ बुंफ्रुंनानै होजोबगोन। मानोना थाखो 9 निफ्रायनो 15 बोसोर BPF जोंनो दंमोन। बेनिखायनो BPF सोरखारनि समाव जानाय सिन्डिकेटनि गासै खोथाखौ मिथिगौ होननानै फोरमायथियो डेड'आ। आरो BPFनि समाव गसाइगावआव गंसे हटेला दादागिरि हटेल मुं मोनदोंमोन। मानोना BPFनि समाव लावथि लानानै आरो गारि सालायग्राफोरखौ बुनानै कालेक्शन खालामबोदोंमोन होननानै फोरमायथियो। लोगोसे फोरमायथिबावदोंदि जायनाखि हाग्रामा महिलारिया देबोरगाव आरो कसुगाव बियाबाव बिसायख'थिखौ गेलेदोंमोन आरो कसुगाव बियाबाव 507 भटनि थाखाय जेननो गोनां जादोंमोन आरो बे जेननायखौ डेड'नि थाखायनो जेनदों होननानै BPFनिफोरा बुंबोबाय थानायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो डेड'नि थाखायनो जेनमारदों नामा बेखौ साननानै आंनि सायाव रागा जोंबाय थायो होननानै फोरमायथियो डेड'आ। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि जायनाखि थांनाय 15 बोसोराव BPF दोलोजोंनो दंमोन बेनि उनावसो UPPLआव हाबदों। बेखौ लानानै UPPLनिफोरा फोथायनो हायाखैमोन आरो BPFजोंनो दंखौ सानोमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया बेबायदि अजद होनायजों UPPLजों खाथिसिन सोमोन्दोसो जाहोदों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि UPPLआव हाबदोंब्लाबो प्रमद बर'आ दिनैसिमबो सिनाया, लोगोसे लोगोबो मोनाखै आरो फन नम्बरबो गैया होननानै फोरमायथियो डेड'आ। डेड'नि अनगायैबो सिन्डिकेट खालामनायनि अजद होनायनि हेंथायै गल्डंआबो खौरांगिरि मेल खुंदों आरो श्रीरामपुराव रां खाङो होननानै बुंथिनायनि हेंथायै हाग्रामा महिलारिनि हेंथा गसाइगाव थानायाव FIR होनाय जाबाय होननानै फोरमायथियो। आरो सिन्डिकेट खालामदों होननानै जि अजद होदों बेनि सायाव फोरमान होनो थाखायबो हाग्रामा महिलारिखौ बुंथियो गल्डंआ। दानि एबसुआ बै समनि एबसु नङा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव जि एबसु दंमोन बेयो बर' रायजो राजाफोरनि बिख्लोनि मोनसे आफादमोन होननानै बुंथिदों प्रमिला रानी ब्रह्मआ। जायनाखि बर' हारिखौ गायसननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों प्रमिला रानी ब्रह्मआ जयैनो खामानि मावबोदोंमोन। बेनिखायनो दिनैनि एबसुआ बर' हारिखौ गायसननायाव माबायदि खामानि मावदों होननानै प्रमिला रानी ब्रह्म बिथांनाव सोंथि खालामनायाव बिथाङा फिननाय होयोदि दानि एबसुआ बै समनि एबसु नङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला दंमोन अब्ला बै समनि एबसुआ रायजो राजानि बिख्लोनि मोनसे आफादमोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि बै समनि एबसुआ बड'लेण्ड नांगौ होननानै गमामायैनो सोमावसारदोंमोन आरो मोननाय मोनैखौ लानानै हिसाब गैयामोन। खालि बर' हारिनि मोनथायनि थाखाय बै समनि एबसुआ ओंखारबोदोंमोन। नाथाय दिनैनि एबसुआ मोननाय मोनैजोंसो हिसाब आरो दिनैनि एबसुआ राजखान्थि सार्थ दं होननानै बुंथियो प्रमिला रानी ब्रह्मआ। लोगोसे बुंथिबावोदि दिनैनि एबसुआ थार लामाजों फैफिनोबा रायजो राजानि थाखाय गाहाम जागोन। मानोना एबसुखौ माहारियारि आफाद होननानै बयबो सानो आरो एबसुनिफ्राय गोबां आसा खालामो। बेनिखायनो रायजो राजानि सार्थआव मोजां गाज्रिखौ बिजिरनानै बुंनांगौ होननानै बुंथियो बिथाङा। गुबुन फारसेथिं राजखान्थिनि बेलायाव बिथाङा बुंथियोदि दिनैनि दिनावबो रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौ एंगाराखै, जायखौ नुनानै बोलो मोन्दों आरो जायनाखि प्रमद बर'नि सोरखारा सोलायनायनि मुङाव थगायदों, नखर नखर साख्रि होगोन होननानै मार्कशीटखौबो बिदोंमोन, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होगोन होननानै बुंदोंमोन आरो हर रां रानदोंमोन। बेखौ नुनानै सानस'नो हायियाव रायजो राजाफ्रा दसेनि थाखाय थगायजादोंमोन। नाथाय बिथांमोनहा दा मिथिबाय हाग्रामा महिलारिनि समाव खैफोदनि समाव गरसे गरनैब्लाबो मदद मोननो हादोंमोन। नाथाय दिनैनि समाव खैफोदनि समावबो UPPLनि दैदेनगिरिफ्रा नायफिननो सम गैया, बेखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय होननानै बुंथियो प्रमिला रानी ब्रह्मआ।
कर्ट कमप्लेक्सनि सिङावनो सासे आइजोखौ गुलि गावदों जायजों आइजोआ गोब्राबै जोखोम जादों। दिल्लीयाव जादों बे जाथाया। दिल्लीयाव थानाय साकेट डिस्ट्रिक्ट कर्ट कमप्लेक्सआवनो सासपेन्ड खालामजानाय सासे उखिला सासे आइजोनि सायाव गुलि गावदों। गासै मोनबा राउन्ड गुलि गावदोंमोन, जायनि मादाव गरनै गुलिया आइजोनि मोदोमाव नांदों, जायजों आइजोआ गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों आरो बिथांखौ साकेटनिनो मेक्स हस्पिटालाव थिसननो गोनां जादों। मख'नो गोनांदि गुलि गावनाय जाथायनि उनाव उखिल बिन'द सिंहआ खारखुमादोंमोन, नाथाय पुलिसनि गोख्रोङै संदाननायाव हारियानानि फरिदाबादनिफ्राय हमनो हाबाय। कर्ट कमप्लेक्स सिङाव आइजोखौ गुलि गावनायाव गुलिया आइजोनि मोदोमाव नांनायनि अनगायैबो गुबुन सासे सुबुंनावबो गुलिया नांदोंमोन आरो बिथांखौबो फाहामथायनि थाखाय थिसननो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला सासपेन्ड खालामजानाय उखिल बिन'द सिंहआ आइजोनो 25 लाख रां होदोंमोन, नाथाय बे रांखौ मोनफिनिनि थाखायनो आइजोखौ गुलि गावदों। आरो गुबुन फारसेथिं बिन'द सिंहनि हेंथायै सुबुंफोरखौ थगायनायनि हेंथा केस होनायनि उनावनो बार काउन्सिलआ बिन'द सिंहखौ सासपेन्ड खालामदों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। सुदान हादराव थांनाय सप्तानिफ्राय दावहा जागासिनो दं। गोहोखौ लानानै हादरनि गेजेरावनो दावहा जादों, जायजों दासिम 400नि गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 3500नि गोबाङा जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला सुदान हादराव आर्मि रुल सोलिगासिनो दं, नाथाय सुबुं खुंथाय सोरखार बानायनो थाखाय सुदान हादरनि आर्मि आरो पेरामिलिटारि फर्सखौ ज' खालामनो थाखाय प्लानिं सोलिदोंमोन, जायखौ हेंथा होदों पेरामिलिटारि फर्सआ, जायनि थाखाय आर्मि आरो पेरामिलिटारि फर्सनि गेजेराव सुदानाव दावहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला आर्मियाव 1,20,000 जवानफोर दं आरो पेरामिलिटारि फर्सआव 1,50,000 जवानफोर दं। रिपर्टनि बायदिबावबा जिउ गोमानाय 400नि मादाव सासे भारतनि नोगोरारिनिबो जिउ खहा जादों आरो 3,000नि गोबां भारतारिफ्रा सुदान हादराव दं, जायनि थाखाय बिथांमोनखौ रैखाथियै भारतसिम लाबोनो थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायनानै बिथोन होबाय, जेराव सावरायनायाव भारतनि एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्टार एस जयशंकर बिथांजों लोगोसे नेशनेल सिकिउरिटि एडभाइजार अजित डभाल, सुदानाव भारतनि एम्बासाडर रविन्द्र प्रसाद जयसवाल आरो गोबां गागि अफिसारफोराबो दंमोन। 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव न' बां खहा जानाय गं 143 न'खरनो गांफा गांफायै त्रिपाल राननानै होदों, जायनाखि दासान्दि बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव गोबां न' बां आरो आबादफोरानो खहा जादों। बेनिखायनो न' बां खहा जाजानाय न'खरफोरनो मदद होदों इउपिपिएल दोलोनिफ्राय। मिथिंगायारि जाब्रबथायनि थाखाय खहा जानाय न'खरफोरनो अनसुंथाइ होनांगौ लेखायै इएम रन्जित बसुमतारीनि दैदेननायाव त्रिपाल राननानै होनाय जादों, जेराव प्रणय बसुमतारी बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। प्राइमारि आरो भिसिडिसि कमिटिनो बिथोन होनाय बायदियै बांसिनै खहा जानाय न'खरफोरनि फारिलाइ बानायनाय जादोंमोन। बे लेखायैनो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय गासै 143 न'खरफोरनो त्रिपाल गांफा गांफायै राननानै होनाय जादों होननानै फोरमायथियो। आरो बे मददआ बिथांमोननि थाखाय थोजासे नङाब्लाबो गोदान न' लुसान्दि जि एसे मदद होनो हायो, बेनि थाखाय बेखिनि मददखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। क'क्राझाराव हरनि समाव लुथिनाय जाथाय, फेग्रा स्प्रे सारनानै लुथिनायनि सन्देह न'खरनिफोरा। क'क्राझारनि शान्तिनगर बर्मनपारायाव हरनि समाव लुथिनाय जाथाय जादों। पनि पन्डिनि न'खराव हाबनानै सिखावा 1,10,000 रांजों लोगोसे 20 तला गहेना, जायनि बेसेना 15 लाख रांसो जागौमोन होननानै फोरमायथिदों आरो गंथाम मबाइल खावनानै लांदों। लुथिनाय जाथाय जानायनि उनाव क'क्राझार पुलिस थानायाव न'खरनिफ्रा अजद होनायनि उनावनो क'क्राझार पुलिसनि गोख्रोङै संदाननायाव दासिम 2 सिखावफोरखौ हमनो हाबाय। हमजानाय सिखावनि मुङा सन्जित मण्डल आरो दुलाल बर्मन। गिबियाव सासे सिखावखौ खावनाय मबाइलजों लोगोसे हमनो हादोंमोन, बेनि उनाव सोंनाय फिन्नाय लानायनि गेजेरजों गुबुन सासे सिखावखौबो हमनो हादों। बे खेबाव फोरोंगिरियानो आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामनायाव ओंखारदों। नगावनि बरघाटनिफ्राय मोसौजों आबुं जानाय ट्राकखौ हमनो हादों, जायखौ फोरोंगिरि हजरत आली आहमेदनि बिथोनजों लाबोनाय जादोंमोन आरो फोरोंगिरि हजरत आली आहमेदआ गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामबोदोंमोन। मख'नो गोनांदि हजरत आली आहमेदआ साउथ सालमारानि बुसा गाथा एलपि स्कुलनि फोरोंगिरिमोन आरो पुलिसआ बिथांखौ हमनायजों लोगोसे बे केसआव मन्जिल हुसैन, आलिमुद्दिन आरो जिनर हकखौ हमदों आरो बे मोसौजों आबुं जानाय ट्राकखौ बिथांमोनहा धेमाजिनिफ्राय बर्निहाट फारसे लांनो नागिरदोंमोन। मोनसे फोसावनाय रंजालि बैसागुनि थाखाय फिन नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैफिनबाय मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमा।
गंसे मटरसाइकेल बायोब्लानो नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमनि अफारफोरखौ मोननो हागोन जेरै गंसे सिलिं फेन नङाबा गंसे टेबल फेन मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन लोगोसे ल' डाउन पेमेन्टआवनो बाइक एबा स्कुटिखौ मोननो हागोन आरो जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदान बाइक एबा स्कुटिखौ बायनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि खाथिनिनो बा मटरसाइकेल बा स्कुटिखौ हम डिलिभारि खालामनायनिबो राहा दङ आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरनायनिबो राहा दं अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाखो गोदान बोसोरनि गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंबा थाबैनो मानास अट' श'रुमनिफ्राय मटरसाइकेल बा स्कुटि बायनानै नोंथांनि साननायखौ जाफुंहोदो श'रुमनि सोमोन्दै माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 70026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों